आयु मा उन्दुनाय जाखो बेलाय मा दाबो सिखारा जाखो बाबा खर'आ फारसेथिं आथिङा फारसेथिं मा उन्दुनाय जाखोसै बेलाय गोब्राबलाबायखोसै नामा बेलाय गथ'आलाय ओइ दाबो सिखारा नोङो माबार सिखार नै नोंखौ नोंनाव लिंहरदों मानोबा माबार सिखारलाय दिनै नोंनि थाखाय बिराद गिदिर दिनै सारप्राइज दङ सिखारलाय तात मालायसिम नोंनियावसो माबा गोदाव सोराव माबा फोजा फैलायबाय थालायबाय बिसोरो सिमां नुनानैसो नोंहा दावखौलाय फावसोलाय गोजौ गाहाय उन्दुदोंमोन नामा नोंलाय मानसिया कि सिमां बेबायदि उन्दुयो सोरखौ नुवा बेबायदि उन्दुनायलाय माबार सिखार हनै आलासिबो फैदो ओमफ्राय नोंनि थाखाय बिराद गिदिर सारप्राइज दङ आरो नोंना नङा दिनै माबा खालामनो नागिरदों नोंखौ माबार सिखारनाय माबा गोख्रै दुगैना फै नोङो मा सारप्राइज बेलाय मोजां ना गाज्रि सारप्राइज बेलाय आंनो गिदिर सारप्राइजखौसो नांगौ फिसा सारप्राइजखौ नाङा आंनो आरो मा लिंहरदों बे थिंख्लिया दिनै आंखौलाय बेरे फुंजानि माथो गामाखालि नांलायसोमोन आंजों दिनैलाय मा नांगौ आंखौलाय बेखौलाय मिथियाहाय माबार फै ओंखारनानै नोङो मालाय सिमां मोजां नुनायावसो सामफ्रामबो बेबायदिनो धंस' खालामफैबाय थायोब्रा बिसोरो जाला एकदम रागासोथार मासथिनि बेरे फुंजानि मा जाफैलायखो मा नांलायखो आंखौ दिनै दुबागौसोमोन आङो सिमाङासो मोजांथारमोन ठंडा ठंडा पानी से नहाना चाहिए हरनि जानाय ओंखाम ओंख्रिखौ फुङाव खिर'ना होस्रांनांगौ बाथरुमावबो एसे बाथरुम सिंगार जानांगौब्रा ना लोगोफोर एसे होमबासो दुगैनायफ्राव गुसु दैजों खिबाय थानायावबो एसे इन्टारेस्ट होननानै खिफोरा ब्लिं थाब गलांलाबायोलै ना इन्टारेस्ट जायो बाथरुम सिंगार जाबोला दे थाब खिफोर गलांलाबाय थारदो माबार ब्लिं ब्लां गलांजोबथारदो आंनि उदैखौ खालि खालामना होदो मानोना जोंनाव दिनै आलासि फैगोननो आरो बेजों लोगोसे अमा बेदर मोनजानायनि खोथा दङ दिनै न'आव तात खिखांबायलै लोगोफोर दुगैना थांसै थिंख्लि गायदिया मानो लिंहरदों आंखौ दिनै बेरे फुंजानि मानोबा गोनां जाथारदों दिनै बिदाखौबा गामाखालि आरो बिदाखौ साखन्द्रा फाग्ला माबा माबि होननानै रायसोगारो बिफाखौ लिंबो रायहोसोगारथारो आंखौ दिनै नांगौ जाथारदों आंखौ आदैया माथो दाबो फैया र' लिंबोदोंमोन आङो दुगैनानै खेबसेनो ओंखारबोखानो थिनखादोंमोन आङो आलासि फैनानै थगायनानै फैदां सालाखौ नङाबा सिखारनाय नङाना बियो थाबनो ओंखायनो थगायदां स्कुल गैयैजों जाबजों मानसियानो बिराद अलसिया जाबायलै बे बिराद गोबाव उन्दुयो दे उन्दुथों फैगासिनो दङ बे सेंग्रा मानसि नालाय उन्दुआबालाय माथो खालामनो बन्द' टाइमावलाय मावजि माबे बेरे फुंजानि मानो गाबज्रिखावलाबायदों बिमाबो फिसाबो आंखौ दिनैलाय मा नांगौ आंखौ नोंसोरनो आदा दिनै राखि बोन्दों ना नों मिन्थिया नामा दिनै राखि बोन्दों बेनि थाखायनो आं नोंखौ दिनै फुङावनो आइखौ फोजोबना लायनो थिनदों मानोना आं दिनै नोंखौ राखि खागोन नंगौना बिनानाव आंनि सना दे खाफैदो राखि खाबोलाथ' गिफ्ट होथारनांगौलै बिनानावफोरनो दानाबा आं दा मा मोनगोन फैसाबो आखायाव थाइसेबो गैया मा होगोन आं बेनो बेथ' गिफ्ट मोनाब्ला बोराबगोनलै मा होबावनांगौ जाखो आं दाना माखौ सानबाय थाखो आदा फैदो जिरायदो खानोसै आङो दे जेबो सानाखै आं बेखौनो सानदोंमोन दिनै माला राखि बोन्दो फैखो होननानै दे खाफैदो आगै सना ओइ बोराय राखि खाबोला बिनानावफोरनो गिफ्ट होनांगौलै मा होगोन नों दाना हाब बोराया माला फैखो माखोब्रा बेलाय सिगारेट सोबफुंलायदोंलै माथो मा बोराय गिफ्ट होबाल' राखि बोन्दों खानाय जायो नामा गिफ्ट होआबा खानाय जाया नामा रना आं बेनो ओरैबायदि गिदिर गिफ्ट होगोन नों बोराया नुनानै आसुरित जागुलायगोनलै बोराय दे खादो आइ मोजाङै खादो जागोन बाबा आखाया हरदो आदा सिगाङाव अबे आखाइखौ मोननो आगै आदा आखाया आदा बेथिं मोननो आगै दे थोरसिखौ दोनथुमनानै खादो खाखांबाय आदा राखिया मोजांलै आगै आंनि गिफ्टआ आदा गिफ्टआ दिदों दाना बोराय आगै दा आंनाव फैसा गैथ'आ गिफ्टखौ बावनानै लाबोनो बावबाय आङो ओमफ्राय नों गिफ्टखौ फैगोन बोसोराव लाबा जाया होमबा दानो नांगौ आंनो दिनैनि गिफ्टखौ दिनैनो नांगौ थोद मा बुजियाब्रा फैसा गैया होननो जाम्बि आंनाव गाबोनला नङाबा समफोरला आरो आं नोंनो बिराद गिदिर गिफ्ट होगोन ना नों मानो बुजिया थोद मा जखालि बिलाइ जाम्बि गिफ्टनिफ्राय बिदानि आशीर्बाद होनायासो बहुत गिदिर गिफ्टनो दे आं नोंखौ आशीर्बाद होनोसै गिफ्टनि जायगायाव बेखौनो नोङो आंनि नैबे बोसोरनि राखि बोन्दोनि बेसेबांबा गिदिर गिफ्ट होनना सानना ला जुग जोरबाय थाथो आंनि बिनानाव आंनि अनसुलि बिनानाव नोंजों आंजों थैस' थांस'सिम बेबायदिनो अनलायनानै थालांबाय थागोन आंनि बिनानाव सना नोङो हाबा जानानै थांबाबो आं नोंखौ गावनि बिदा महरै नोंखौ हेफाजाब होगोन आंनि बिनानाव नों जेखि दुखु सुखु सहाया मानो नों जेब्लानो गाबज्रिगोन आं नोंनाव हाजिर जागोन बेनो आंनि नोंनि दिनैनि होनांगौ जोबोद गिदिर बान्था माने गिफ्टआ नोङो आंनि बिनानाव अनसुलि बिनानाव जानानै थाबाय था आरो गिदिरफोरनि बोसोनखौ जेब्लाबो मानिनानै सोलिलांबाय था जागोन आदा
जेबो नांखाया नोंनि अननाय आरो नोंनि अनसुला महरै आंखौ गुरै रावजों बुंनायखौ आं गनायना लागोन आदा नोंनि खोथा मथे आं सोलिलांबाय थागोन नाथाय नों आंखौ रायनो मोननाय नङा रायालै जाम्बि राया मा रायनांगौ जाखो नोंखौ जाम्बिलाय बिदा बिनानावनि गेजेरावलाय सानफ्रामबो नांलाय खमलायलाय जाखायो माथो बेखौनो नोंहा एसेबां गाज्रि सानबाय थायो आरोखि नों आंखौ बिदाखौनो जाम्बिया दे बिमा बिनि गेजेराव गोथाव साहाफोर फुदुंना लायदो ज' जालायनोसै आफायाबो दिनैसो फैदों बेसेबांबा गोबावनि उनाव बेसे बेदर फिसा जालायनोसै जागोन बिफा गाइखेर साहा गोथाव फुदुंना लाबोनोसै आङो नाथाय आफायाथ' दिनैसो फैदों आफानि थाखाय एसे बेदर लायनांगौमोनहाय बिफा आफाया हाथायबो गैला ओमफ्राय बेदर मोदोम बायना लाबोदे जागोन दे बिमा आं दा लायगोन नों साहाखौल' गोथाव फुदुंना लाबोग्रोदो दे फिसौफोर बिहामजो बे खुसियावनो दिनै जोंहा सेलफि मोनसे लानोसै बोरैबाबो खम नङालै नै फिसौ आंनावबो मबाइल गिदिर दं नोंनावल' गैया फै सेलफि मोनसे लानो जोंहा आबौ सेलफि लानांगौ दिनै रक्षा बन्धननि ना आबौ ना फै बिथिंजाय आं फार्स्टआव फार्स्टआव नों थानो मोना दे होमबालाय आफा आबौ आंखौ नुबाय ना औ नुबायलै फिसौ नुबाय दे पस 1 2 3 आबौ आं ससमा दे माबार गान दे जाबाय खेबदो दे नायगिरि नोंथांमोन बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बेयावनो जोङो फोजोबथ'नोसै लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअनि सायाव आरो बेबायदि मोजां टपिकनि सायाव दिनैनि दिना जोबोद सुख दिन नोंथांमोना थारैनो मिथिखायो जानांगौ दिनै रक्षा बन्धना जाहैबाय सासे बिनानावखौ सासे बिदाया सुथुरनिफ्राय रैखा खालामनायखौनो रक्षा बन्धन होननानै बुङो बिदा बिनानावनि गेजेराव जेब्लाबो मोजां सोमोन्दोआ थानाय नांगौ जाहाथे रावबो बे सोमोन्दोखौ सिफायनो हाया खानाया बिरलाय हादोंब्ला बिना मोखाङाव नांफैनोसै नोंनि खानाया